Wow, masih समायना सिख्ला सिख्लाखौ नुबावनायबा हामगौमोनलै दंमारोसो माथो सोर जाखो बे सेंग्रायालाय जाबायलै नायला गाबोन फैलायसिगोन मासि समायना सिख्ला आगोलाव नुवामोन माथो गोसोआवनो जेबो गैला आंहा बेखौल' गोसोखांबाय थायो मा जाखो आंहा फाग्ला जाबाय आं जोमैखौनो खनसे कल खालामना सोंहरनि आं सोर हरलायखौ फरायनाय समफोरावलाय हितेशसो माथो हेलौ मामोन जोमै दा आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंगौमोन औ सोंजागोन दे नोंना लोगोआ सोरबाफोर मोजां मोननाय दं नामा गैयाबा आंनो नांगौमोन गैनाया गैथ'आ दासान्दि नोंनो नांगौमोन नामा सानथाम जाबाय आं बेखौ नायनो थांनाया नंगौ नामा जोबोर मोजां नुयो दे अब्ला दोनथ'नोसै बिनो आं खोन्थागोन दे होनबा हेलौ जोमै औ हेलौ सिमां नोंखौ आंनि लोगो हितेश जानांगौ होनना बुंदोंमोन सानथाम जाबायनो नोंखौ नायनो फैनाया नोंखौ जोबोद समायना नुयोनो बियो औ बिदिसो बहानि थालकुसिनि लादो नों फाग्लि बेखौनो नायनोसै दे आङो खामानियालाय जामारसिगोन नामाब्रा माथो हारसिंनो बारसन फैबाय मामोन नों माथो आंखौ नांगौ होनदोंनो औ नोंबो मा सानो आंनोथ' नोंखौ नांगौमोन थौदो बिदिब्ला नोंनि मुंखौ खोन्थादो सिमां मा बसआ बाजि लाब्ला नामा दोद फाग्लाफोर सिख्लाखौनो नागिरना मोनाखै आं नोंसोरबोथ' नागिरना होआ बस बेदरा आंनि जेसेबां नांगौ आं होजोबगोन मोनजागोन मानो एसेबां हाखु दाखु बेसेबां जानो नोंसोरलाय ओइ आवग्रिदो नोमबाजैखौ मोनखाबाय हाबाया सप्तासे उनाव गांलाब नोंनाव बेदरा आसा खालामबाय जागोनलै बस माखौथो सिन्था खालामदो नोंलाय सोर नोंसोरलाय ओइ बस सिख्ला मोजांफ्रा मानो हारसिं फैयोब्रा नांबायना दा फान्दोआव नांबाथ' गनायाव गैखाया खोनासं मोजाङै आं नोंखौ मोजां मोनबाय नों आरो आंनि अनगा रावजोंबो रायज्लायनो मोननाय नंला मोनथिबाय आंनि अनगा जुदि गुबुनजों रायज्लायो अब्ला नोंखौ आं ओरैनो हगारा थांदो बाजैया मोजांथारलै बस थौदो
बेफोरखौ मानो नोजोर होयो कुत्ता साला नोमबाजिखौ नोजोर हो एसे जागोन बस सेंग्राफोरा गाज्रिथारमोन ए नंगौ नामा औ आं जोबोद गिखांदोंमोन मा मुं बिसोरना बबे गामिनि नोंखौ दम होनाया मिथिया आं बेफोरखौ दोनदो बायो आं बेफोरखौ रायलायनो सनालै नोंखौ लोगो हमनो लुबैदों फैना सना औ थांगोन दे बेसरा माथो जादोंनो आंना बे बाराव बे खेबाव हले आं माहाजोन जाखाबायलै हे माथो बसनिसो बाजै बिलाय बिगुर मानदो खोनालै सेंग्रानि आरो फैगासिनो नों जेबो बुङासै नामा ओहो बुङाखै आं बेफोरबायदि मानसिया मानो जोनोम जायो जानो जोबोद गाज्रि बिसोरो गाज्रिथार मानसिफोरा जेबो नंला दे दाबो बस बस ओइ बस मा जालायखो बाजिया लाइन मा मारिगासिनो ओइ नों गांलाबखोदो सिंहखोदो लिंहरदो आं सोमलाखौ लिंहरनोसै जागोन बस दिनैबा हले बुसिजोबगोनलां सेंग्रानि बिगुरखौ र' ओइ सोमला ओइ फै मानसि बुनांगौ नै आं थांबायानो थांनोसैथ' दानो थाङो सोरबा नै बस मोख्रामानिया थेमा नायलायबाय दोङो नोंसोर सानैया बेयावसो लाइन मारिबायदों सोर जाखो नोंथांमोना मा खोन्थायाखै नोंनो नैबे आंनि सनाया हा नोंसोरसोमोन नामा सिमांखौ एदावनाया बिसोरनोमोन ना औ बिसोरनोमोन नोंसोरसोमोन नामा दासो मोनथिदों ओइ नोंहा बिजों रायज्लायनो सम गैया फै Bos, gila nama bra? Masa enggak? आं मायाव दङ Pasti udah sampai bos. मा नोमबाजिखौ लांबाय होसो नों न'जों खारलांदो आं बिजों खारलांनोसै र' थाथ' बयबो सानैबो गावस्राबाय माथो बस सोर खासेखौ होसोनो रथ' सिख्लाया उनाव जागोन सेंग्राखौनो होसोग्रोनोसै ओइ नोंसोर सानैया बेजों खारो नों बेजों खारदो जों सिगांजों थांसै
खोनासं बिनि हाराया दिनै गुग्रुबजोबनांगौ आं बेयाव जना नायगासिनो दे लागाव खामानियाव गुग्रुब होजोब बिदिबा बोरै जानांगौ दोद याय याय या Hiya! होखाव सोमब्ला होखाव बारसिनबाव जोख्लाबजोब दासो जादों या Stubak. आइला जाबावगोन नालै माबायदि जागो बारसनफैखोब्रानो सब बिनि खोथा लानानै जादों खारनांसिगोन आं नङाब्ला बेयाव हारा गुग्रुलांजोबगोन ओइ सिंह अख्लाबजोब नायबाय दङब्रा आया ओइ सिंह आया गासिबो जोख्लाबग्रा अख्लाबग्राफोरानो खारजोब्बाय माथो ओइ सिंह रब्रा आंखौबो लांफा आंबो थांनि